गिबियावनो आं गासै रायजो राजानिसिम 72थि बर' थुनलाइ आफादनि जि गायसन सान बे गायसन साननि मोजां हामलायथिखौ नोंथांनि जि चेनेल बे चेनेलनि गेजेरजों आं जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैयो बेवहाय बाक्सा जिल्लानि सिङावनो थानाय नारायणपुर, बे नारायणपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, नारायणपुर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो नारायणपुर दख'रा बर' आइजो अनसाय आफादनि जि जुथाइ जि सनाथि फोरबो फालिथाय आरो बेवहायनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेवहाय बोसोरसालिया जथुमा जागोन नारायणपुरनि मंगलियान फोथाराव। आरो बे नारायणपुरनि मंगलियान फोथाराव बेवहाय जि बे फैबाय थानाय डिसेम्बर दाननि गेजेराव जानो गोनां जि बोसोरसालिया जथुमा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नारायणपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय, नारायणपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय, आबुबनि नारायणपुर दख'रानि बिथांमोननि जि जथुमा बे जथुमानि गाहाय खुन्थिया गायनाय हाबाफारि बेवहाय जादोंमोन आरो बेवहायनो आं बाहागो लाफैदों। आरो नैबे जि कनफारेन्स बे जथुमानि रायद' आफादनि आफादगिरि हिसाबै जोंहा दिहिरा समस्तिनि MCLA थामहिनबा BTC सरकारनि मावफुं सोद्रोमा बिथां घनश्याम दास आरो वार्किं प्रेसिडेन्ट बिथांमोनजों जयैनो बेवहाय बाहागो लादों। बे फैबाय थानाय जि मोनसे कनफारेन्स, बे कनफारेन्सआ जोबोद गाजा गोमजायैनो जागोनखौ दिनै खायसे जोङो मोनदांनो हादों। मानो होननानै बुङोब्ला बे नारायणपुर ओनसोलनि जिखिनि रायजो राजाफोर, जिखिनि मावथिफोर, बे रायजो राजाफोरा जोबोद लोब लोबै ओंखारबोदों आरो बेनिखायनो आं मिजिंथिदों बेवहाय जों मिजिंथिदों दे फैबाय थानाय जि मोनसे कनफारेन्स बे कनफारेन्सआ जोबोद मोजाङै जाफुंगोन। आरो आथिखालाव बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बेवहाय मिरु आफादनि जिखिनि माखासे मावनाय हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरखौनो लोब्बा लानानै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, नारायणपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, नारायणपुर गुदि बर' थुनलाइ आफाद आबुफ बिथांमोनाबो माखासे खामानिफोरखौ लानानै बर' माहारिखौ जौगाखां आरो जौगासार होनायनि थाखाय खामानिफोरखौ मावबाय थादों। मिजिंथिदो बे जथुमानि गेजेरजों आरोबाव बाक्सा जिल्ला आरो नैबे नारायणपुर ओनसोला बिथांमोननि जिखिनि मावथांखि, जिखिनि माने गौथुमारि जिखिनि मावथांखिफोर, बर' माहारिखौ गोजौ फारसे लांनो हानाय जिखिनि थांखिफोर, बे थांखिफोरखौ आजावगोन आरो गमामायैनो बिथांमोननि बे जथुमायाव आजावजानाय जिखिनि थांखि बिथांखिफोर बियो जोबोद मोजाङैनो मावफुंजागोन। मोनसे हारि आरो माहारिया बिजोंनि सायाव बिनि थांनाय आरो थैनाया बियो बिजों आरो रावनि सायाव बियो सोनारनानै थायो। आरो बै हिसाबैनो जेब्ला 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादखौ गायसनजेनदोंमोन आरो बै साननिफ्रायनो बर' थुनलाइ आफादा आरो 1967 मायथाइयाव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसनदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बर' माहारिखौ, बर'नि राव थुनलाइखौ, बर'नि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय माखासे खामानिफोरखौ मावबोबाय थादों। आरो आथिखालावबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मैखोमै बे मोननै गौथुमा, माहारियारि गौथुमा, बर' माहारिनि राव थुनलाइ, रांखान्थि, समाजखान्थि आरो बेनि हारिमु बेखौ जौगासार होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। नैबे आथिखालाव प्रमद बर'नि जि बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारा बर'नि जिखिनि राव थुनलाइ, बे राव थुनलाइ आरो बेनि जिखिनि बिजों, बे बिजोंखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय माखासे हाबाफारिफोर इतिमध्य लानाय जादों। आरो बेवहाय जोङो नुनो मोन्दों जि फोरोंगिरिनि जेंना, फोरोंगिरि गैयैनि जिखिनि मोनसे जेंना, बे जेंनायानो बे मोनसे जेंना हिसाबै नुजाथिदों। आरो बे जि फोरोंगिरि गैयि जि मोनसे जेंना, बे जेंनाखौ थाबैनो BTC सरकारा सुफुंनायनि जि मोनसे गरन्थ, बे गरन्थखौ बिथांमोना लाखाबाय। आरो नुनो मोन्दों दे बेयो बावैनो बेनि जि जेंनाफोर, बे जेंनाफोरा बियो सुस्रांनो थांगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंहा माखासे फरायसालिफोरा प्रभिन्सियेलाइज जानांगौ दङ। आरो बे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि जिखिनि माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि बे समनि जिखिनि सोमावसारारि आफाद, बेसोरजों आसाम सरकारजों, भारत सरकारजों जि सुक्ति जानाय, बे सुक्तिनि माखासे दफाफोराव जोंहा दोङो दे बेवहाय बिटिआर ओनसोलाव माखासे माने
सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय आरो नैबे सरकारि खालामनायनि गेजेरजोंनो गमामायैनो जोंनि जिखिनि फरायसालिनि जिखिनि अनजिमा आरो फरायसालिनि अनजिमा बे फरायसालिनि अनजिमाया बांगोन आरोबाव नैबे बावैनो जिखिनि फोरोंगिरिनि जेंना बे फोरोंगिरिनि जेंनायाबो सुस्रांनायनि लामायाव थांगासिनो सुस्रांजानायनि लामायाव थांगासिनो दङ। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।